जोङो दिनैहाय मोनसे खामानि लादों। दिनैहाय 16 तारिख 2025 बे 2025आव बोसोरफ्रोमबो जोङो खनसे नैबे दादगारि ओनसोलनि नैबे थुक्कि बस्ति खाथियाव जेराव लालमाटि होननानै बुङो बे जायगायावहाय भुटान खाथि बर्डार बे जायगायावहाय जोङो दिनैहाय 22टा गामिनि रायजो राजाफ्रा लैहोर फैनानै बेहाय बाहागो लादों। जोंनि कमिटिया बेवहाय मोनसे दैनि गोनांथि जानायलाय दैनि अभाब जानायलाय जोङो बे हाबाफारिखौहाय लानाय जादों। गैया बे 22टा गामिनि दुब्लिफ्रा गासैबो हाथफ्ला जानानै दंजोबो, हाद्रि फुलायनानै दंजोबो, थेवब्लाबो जोंहा दै गैया। बे पारपसनि थाखायनो बिनि थाखायनो जोङो दिनै रायजो राजाफ्रा लैहोर फैनानै नैबेयावहाय जोङो दैखौहाय लांनो गोनांथि जानानै फैदों। जाहोना बेनो मोनसे जे सामुर दैसा आरो कुसुम दैसा बिथांमोननि रायजो राजाफ्रा बाराद्राय लांदों। दिनै जोंनि रायजो राजाफ्रा नुफैजोब्बाय बेसेबां रायजो राजाफोर बिथांमोना दैखौ बाराद्राय लांदों। गासैबो हनै गाल होथेनानै आरो हाग्रा मा अन्थाइ होथेनानै गासैबो जोंनि दैखौहाय गावसिनि फारसे लानानै थांदों। दा जोंनिजोंहाय गोलैबो निजरा बायदि बोहैनानै थांदों। अब्ला जोङो बे 22टा 25टा गामियावहाय बे दैया बोरैहाय जोङो थुहैगोन? जोंनिया मोनसे खोलाहा मोनसे प्रजेक्ट दं, जेरैहाय जोंनिया निज्ला बान्दो निज्ला स्लुइस गेट दं। बे स्लुइस गेटसिम बे दैया सौहैयो आरो बे स्लुइस गेटनि दारैनो जोङो मोनफ्रोमबो बे 22टा गामियाव ओरै माबा बालाझार, गासागाव, मुरापारा, बेरेंसिगुरि, आइफवालि, थुक्राझार, दुलिझार बे समग्र ओनसोला जोङो दै मोनजोबनांगौ, नाथाय जों दिनै बे दैखौ मोननो हाया। रावबो गायनो मोनाखै। एक्जाक्टलि लामा सेरावहाय कय एकजन मानसिफोर दङ, बे दै एसे थांनायखौ बिथांमोना एसे गायदों, बेखिनिल'। बाद बाखिया लामा थाबायना नायब्लानो दंग'आवबो दै नुनाय नङा आरो दुब्लियाथ' एखेबारे हाथफ्ला हाद्रि खुजोबनायखा। दा बे अबस्थायाव जानानै दं जोंनि माने बे भुरनिज्ला माबानि माबा दंग'नि रायजो गायनांगौ समाव गायनो मोनाखै। फारसेथिं जोंहा मिथिंगायारि जि सम्पद दं, बे मिथिंगायारि सम्पदनाबो एसे खस्थ' होनाय जाबाय, खारन अखा हायाखिसै, गैया। बे बान्दोखौहाय जोङो माब्लाबा बोसोरावहाय जोङो JCB लाबोनानै थेनानै लांनांगौ गोनां जायो आरो माब्लाबा बेबायदिनो जोङो बे 22टा रायजो राजाफोरखौ लानानै अन्थाइ बल्दार थेनानै बेबायदि होथेनानै लांनांगौ जायो। थिग बेबायदिनो दिनैबो नै मावगासिनो दङ। बल्दार होथेबाय, दा एसे थांबायनो जोंनि दैया। जोङो बोसोरै मावनांगौ गोनां जायो। जों बोसोराव खनसे खननैखौ बान्दा जों मावफैयो आरो जोङो जगदार हालुवा जयै बेवहाय मावफैनाय जायो।